भिडिअ बेखौबो गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थालायबाय आरोना गासिमोन आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायना लागालायबाय आरोना गासिमोन दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिंबो नायलांदो आरोना गामियावहाय सरस्वती फुजा होनाय बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै आरोना गासिमोन माने आं सेबखांखाबाय आरोना भिडिअखौ ओमफ्राय दा इन्ट्र'सो होबाय आरोना आङो दहाय फुङाव एसे बेस्थ'खाय लायासै आरोना आं इन्ट्र'खौ मानो होनोबा खामानि मावनायाव एसे माबामोन आरोना बेखायनो इन्ट्र' हरासै आरो दा होफिनबाय आरो दा बेलासिबाय एकथा टाइम जाबाय आरोना बयनिसिमबो गुड इभिनिं गासिमोन भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो लोगोसे लाइक खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो आरोना गासिमोन बिदिबा बारा गोबाव खालामला आरोना स्टार्ट खालामलांसै आं Ini aku nak. Gudunar, hai, mini guduntar. Moजां सालिबाय दा